ইউপিপিএলৰ নেতাবিলাকে আমাৰ হাগ্ৰামা ছাৰক আৰু BPF চৰকাৰক বহুতখিনি চোকা ভাষাৰে তেওঁলোকে সমালোচনা কৰিছে যে BPFে বোলে ৰাজ্যক হিতাধিকাৰীসকলক ঠগাইছে আৰু চেক দিব নোৱাৰে বুলি কৈছে। আমি ইতিমধ্যে যোৱা 10 তাৰিখ আমাৰ BTC একৰ্ডে BTC চুক্তি দিৱসত আমি পাঁচখনকৈ চেক বিতৰণ কৰিছিলোঁ। हेलौ गोबां इयुथ्सफ्रानो आंनाव मेसेज हरगासिनो दङ। आंनि आंगोनि बिदा रिन्जय बर' बिथाङा दायो BPF लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै खामानि मावगासिनो दङ। बिदा हिसाबै मोनसे बाथ्राखौ खावलायनो नागिरदों आं गावनि आंगो बिदा हिसाबै। बिथाङा बे साननैसो जेरैबायदि बिटिआरनि लाइमोनफोरखौ बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ गावनि फेसबुक पेजाव ओंखारनानै गोदै गोदै रावजों थगायगासिनो दङ, बे बाथ्राखौ नुनानै आङो जोबोद दुखु मोनदों। बिथांनिनो सासे फंबाय हिसाबै आंहा फंनैसो बाथ्रा बुंनो निस्सय थागोन। बिथांनि बैसोआबो खोब बारा जासोआखै, आदा रिन्जय बर' बिथांनि बैसोआ बारा जासोआखै। थ' बिथाङाबो दायो संसार जाफुनाय मोनसे बैसोआव दङ। दा बे हिसाबै बेबायदि राजनितिनि खाथिराव गोदै गोदै बुंफ्ला मिसा थगायनाय बाथ्राफोरखौ बुंबाय थायोब्ला मालाबा एसे संसारावबो इम्पेक्ट गोग्लैयो। मानसिसोथ' बयबो, बेखायनो आं खावलायदों जे राजनितियाव दङ होननानै जाहाथे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ, बर' रायजो राजाफोरखौ गले गले थगायबाय थाया। खुलुमबाय। मोनाबिलिनि समावहाय बयखौबो गाहाम हामलायनायखौ आंनि फारसे हरग्रोनाय थाबाय। बिराद गोबां बुंनो सानाखै आङो। रंगुल बर' बिथांनि सिन्था धाराया दिनै बिथाङा रिन्जय आदाखौहाय बुंदों जे बिथाङा गोदै गोदै बुंनानैहाय सोरखौ मा बुरखायनो सानदों। बेनि सिगांग्रो बिथांमोना बावनानै थाबाय नामा 5 बोसोरावहाय बिथांमोना मा मा रादाय होआमोन। सालाय फिदिं फिदिं ओरैजाय सालाय खान्दासो ना सालाय गोलावसो, एथ'ग्राब सालाय हुस्लिम प्रमद बर' बिथाङा जे बुंबोबाय थादोंमोन, बै माखासे रादायफोरा पुरन जायैनि जाहोनावनो दिनै रायजो राजाया मेन्डेट होबाय, नङा होमबा? रायजो राजाया मेन्डेट होनानै बिथांमोनखौहाय जलदब गारबाय। दा बिथांमोना दान मोनब्रैसोल' जानायावनो ओरैबायदि खावदाव माने नेस्लाब हाला, गावसोरासो आथुर जादों। धैर्य था, रायजो राजाफ्रा पेशेन्स दङ, धैर्य दंखायो, नोंथांमोना नुलांबाय थागोन। बिथांमोना जे मावनो हायासै 5 बोसोराव, बिथांमोना बेखौ 5 बोसोरनि सोलाय बे 4 दानाव मावजानो लुबैदों। जोबोद मोजांनि बाथ्रा। आरो बेबायदिनो जोङो दिनैनि समावहाय नुगासिनोबो दङ। बिथांमोना जाखिनि खामानिखौ मावनो हायाखैमोन बेखौ दिनै नैबे मास 4सोनि गेजेरावनो गोबां खामानिया मावजागासिनो दङ। रिन्जय आदाया इनफरमेसन शेयार खालामहरदों जाहाथे पाब्लिकआ बेखौ मोजांहै मोनथिखानानै थायो बेवहाय मा भुल दं। नाथाय नङा, बिथांमोना सियाल बोरायनि थगायनायखौनो जोबोद मोजां मोनो आरो बेबायदिनो सोलिबाय थागोन, जायनि जाहोनाव दिनै UPPLनि जि अबस्थाया थेर बेथेर। आरो नुदों बिथांमोना जे ओरैबायदि दैदेनगिरिजों दैदेनजाबोनाय, बेनिखायनो बिथांमोननि खर' मेलेमावहाय किसुमान गोथौ गोथौ सिन्था खालामनो हानाय बिथांमोनावहाय बै सक्तिया गैया। जिहेतु बिथांमोना बिटिआरनि मुङानो बेसेबांबा गिदिर, आसामनिफ्रायबो बेसेबांबा गोजौआव होननानै बामोनफोरजों थगायजाहरबाय नालाय। दा बिनिखायनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF पार्टिया माबोरैहाय खायदाजों सोलोजों बिथांमोननिफ्राय जे बायदिसिना दिनै बिथांमोना
बख'जोबनो हायि रां स्किम्स बायदिसिनाखौहाय एथ' खम समनि गेजेराव माबोरै लाबोजोबनो हाखो नैबेखौ बिथांमोना आसरित जायो आरोखि। ओमफ्राय दा उफाय गैला, बिथांमोना ओरैबो थांफिननो हाया, गारनोबो हाया, बेबायदि जागासिनो दङ। बाखि जियानो हक, रंगुल बर' बिथाङा सासे फाग्लासो होनना खोनादों, जौ फाग्ला। बिथाङा जाबा जानानै मा होनो बेखौ, जिस थाली में खाया उस थाली में छेद कर दिया होननाय बायदि बिथांनि आखला दंखायो। दिनै बिथांनि आरके लाइभ चेनेलनि पास्ट भिडिअसफोरखौ नोंथांमोना इउटुबफ्राव सार्च खालामनानै नाय। गावनि पपुलारिटिखौ माबायदि पाब्लिकनावहाय लांनो थाखाय जा गाज्रि गाज्रि रायबाय इउपिपिएलनि फारसे। जों दा रायनो गोनां दरखार गैया, जों रायाबो, खिन्थु जाय बिथाङा जि खुगाजों दिनै बिपिएफखौ बखिगासिनो दं, बे एखे खुगाजोंनो इउपिपिएल आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि मानब गेदेर प्रमद बर' बिथांखौ ओरैबायदि गाज्रि रायदों, जों बेखौ बुंफिननांगौ, रिपिट खालामनांगौनि खुनु गोनांथि गैया आरो जेबो। जिहेतु माखासे इस्तिहारावहाय ग्यारेन्टिड होबोनाय खामानिफोरखौ लासै लासैनो मावलांगासिनो दङ आरो बे गासिबो मावफुंजाजोबगोन। एख' सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया, गोनो गोथो जानांगौनिबो गोनांथि गैया। स्टेप बाय स्टेप गासैबो प्रसेसआव थांगासिनो दं, मावगासिनो दं, नोंथांमोना नुलांबाय थागोन। इलेक्सन खाथिथ' बिथांमोना बायदिसिना लबखौथ' होखासिगोन, खोथा बानसावगोन, बुंगोन, नङिखौबो नंगौ होननानै बानसावनाया बिथांमोननि हुदाखा। आरो खोनाबावदोंसो नै दिपेन बर' बिथाङाबो लासै लासै बै ट्रेकआवहाय थांगासिनो दं। बिबान माहारि आफादनि बिबानखौ गारनानै बिथाङा थारैनो MLA सो जानो माने थियारि जागासिनो दं होननायबो खोनादों। समा खोन्थागोन। आरो मोजां, मस्ट वेलकाम, गेलेनांगौ। गोलाव सम सासे मानसिया दैदेनबाय थायोबा मोजांबो जाया, गोदान मानसिफोरखौबो चान्स होनांगौ। स' बेनि फारसे आंहा बुंनांगौबो गैया। नाथाय बिथांमोना जे होनगासिनो दं, बबे खुगाजों, बबे रावजों, बबे मा आन्डारस्टेन्डिंजों बिथांमोना बुंदों, थांनाय बारावथ' बिथांमोना बुंबाय बिपिएफआ 0 जानो थांगासिनो दं। नाथाय बेनि उल्था जाबाय। दा आरो बुंगासिनो दं 15थायाव 15था देरहागोन होननानै। बिथांमोना सानावबो सिमां नुग्रा जाबाय रायजोफोर। सानावबो गोथां गोथि सिमां नुयो बिथांमोना। आरो बेफोरबायदि सिमां नुवाबा राहायानो गैला। आरो गावसिनि वार्कार्सफोरखौथ' बोरै सान्थना होबावगोन बेफोरबायदि बुङाब्ला। दे जियानो हक, नुलांबाय थागोन आरो बिपिएफनि जे जागोन। दे, गुड नाइट।